This is Dahal Tungri Hero. Wow. Starting this event, we all clap loudly. ओरैबायदि हिउज गेदारिं लोगोफोर जाफादो रा जाया होनदोंमोन रा औ माने गोथाव नुनानै नै जाबाय लाजिबाय मोखा एसे नायखोना होदो रा बाजै खुलुमबाय लोगोफोर गुड मर्निं अब्ला ओंखारबाय दाखालि फोसावनाय बे जोंनि केथेड्रेल गिर्जा गोदानखौ बेखेवनाय हाबाफारि बेयाव ओंखारबाय न'निफ्राय ड्रेसा बिदि गानबाय दिनै अकेसन नालाय कालचारेल ड्रेस बा मोसाहैगोनाबो जोंनि बर' कालचारेल आइटेम बागुरुम्बाया जोंनिफ्राय जागोन नालाय बेखायनो आं ओंखाम जाना लाबाय एसे नै नानियाबो जागासिनो दं नैबे मानसि गोदान दंफैयो जोंनाव ओमफ्राय बिदि थाखोमायो बियो हनै बेनि नामा रुफालि ओमफ्राय हनै बिमायाबो हाहै हाहा होनगासिनो दं हनै जायखिया इसोरखौ गालांथ'नाय जासिगोन आरो बेलाय बिदिनो गुड मर्निं या मोसाखावरिफ्रा रेडि मोसाहैगोन ओमफ्राय नैबे बासआ नै बेबो फैयो गासिबो जोङो मोसाग्राफ्रा बे बासखौ लाखादों नालाय वा सेक्रेटारि गोदान बागुरुम्बा अब्ला लोगोफोर थांगासिनो दङ जों नै जोंनि मोसाखावरि मेथाइ खनगिरि दामगिरिफ्रा नैबे बासाव दङ बेलाय नै जों एसे अभारटेक खालामबाय जों माने सिगां थांलाय फैलायसै आरो लिडार साइसआवहाय बेबायदि आदा कर्नेलुस हाय सेक्रेटारि साहाब सार गोमजोर औ एक सेक्रेटारि बेबो सोमखोरा सेक्रेटारि नैबे ओमफ्राय आं गैले एडभाइजाराव दं आरो जों बेजों सेक्रेटारिबो बेबो एसिस्टेन्ट सेक्रेटारि जोंनि जनाल इउथ आफादनि आरो दा मोसाहैगोनाबो जोंनि इउथ आफाद सेन्ट पल जनाल बेंटल पारिसनि आन्डारनि सेन्ट पल जनालनि इउथ आफादनि दैदेननायाव बा इउथ आफादा मोसाहैगोन बे चार्च अपेनिंआवहाय दिनैहाय लोगोफोर मोनफैबाय चापागुरि मोनफैबाय लोगोफोर चापागुरि ओरै पार्किं माबा माबि मानसिफ्रा बुंजोब्बाय नै लोगोफोर टाइमा दा जाबाय 9टा बारबाय 9:30 जानायसै 9:30निफ्राय प्रग्राम नालाय ओमफ्राय सिगाङावनो जाहैबाय प्रग्राम भेन्यु एबा गिर्जा न' दाखालि आं दिन्थिनाया लोगोफोर गोदान गिर्जा न' बुंजोब्बाय येस नै जायगानो गैला येस वाव मोनफैबाय लोगोफोर अब्ला भलेन्टियार्स गुड भेरि गुड आदै बरिया दिनैहाय बेखेवनायसै फाइनालि नै दा बरायनाय हाबाफारि जासिगोन आरो मिथिया दाहाय नायदो सोमदोन बरगारि दे बिसोरो जाहैबाय मा होनोमोनलाय देवनिनि गोजोनपुरि मण्डलिनि वेलकाम बिशप सिनायजोबखायो रेडि टु वेलकाम ओरैबो दं नै बा रेडि जाबाय बिराद समायजोबदों मानसिफ्राखौबो आर'नायाबो एखे जादों नै आंजों दिस इज गार' बरिया बुंजोब्बाय बरिया दे आदाखौ दिनैसो नुबायलै आंनि भिडिअआव बिदा असे खामराय औ नायखोना नायोमोन औ सेस जोंनि साहानि जोब अबिनाश हेल' भेरि गुड नाइस सेलेब्रेसन बेवहाय मायो मानि कन्ट्रल लाइभ स्ट्रिमिं सिस्टेम फ्रम हियार ओमफ्राय जोंनि सेंग्राफोरबो दंहैयो नै साहानि बर्डनफोरबो नंगौ दे बानायदो जानांगोन बेनिफ्राय जाजोबगोन नै कन्ट्रला बे आन्डारग्राउन्ड रुम बायदि बेयावबो थाना बाहागो लागोन ना बेयावबो थाना बाहागो लागोन बेबो स्क्रिन थाबाय नालाय प्रजेक्टर बुने प्रजेक्टर फार्स्टआव जायगा लाबाय नै आदामोना माबायावहाय बाजैमोना आदामोना बरमा पारिस नै
बरमा फारिस गोजोन्थों आदा दे दाख्लै बुंनाय बायदि लोगोफोर बेवहाय गोबां बिशपफोर जमा जागोन होननानैहाय दा बेवहाय नै बिशपफोरखौ बरायगासिनो दङ मिथिनाय बायदिब्ला बेवहाय 23 जन बिशप्सफोर दङ दा बिथांमोनखौ गुबुन गुबुन हारिनि कालचारनि मोसानायजोंहाय बरायगासिनो दङ नै दा जायगाया बिराद भिर जाबाय लोगोफोर दा एक्सपेक्टेशन खालामनाय बायदि 20,000सो जन सुबुंफोर जमा जानायनि जि एक्सपेक्टेशन खालामदोंमोन बेबायदिनो गोबां मानसिफोर जमा जादों निश्चय 20,000 बा 20,000 जन मानसिफोरा बेयाव जमा जादों दिनैहाय माखासे कालचारजों बरायना लाबोखाबाय हरैनिफ्राय ओमफ्राय दा बर'जों बरायबावनाय नै बर' कालचारजों बेयाव बै बर' कालचार बरायनाय एसे मोखा ओरैसो माथो मयनि बाबु बङाइगाव नैबे लिडार नैबे मेनेजार Nice, good. Boro culture. This is Dahal Tungri hero. Wow, what is your name? Anam. Onok Bromo. Ma Bromo? Onok Bromo. Onok Bromo. Nei, jaga be naman sini. Come on, good. Oh. Yes. एबाराव दौरिफोर बिशपफोरखौ नायलांदो लोगोफोर दे आं दिन्थिलांजोबनि बेसे गोबां माने दौरिफोर बिशपफोर जमा जादों दा दौरिफोरा मिथिनाय बायदिब्ला 200निबो बांसिन दौरिफोर एबा फादारफोर बाहागो लादों दिनैनि हाबाफारियाव ओमफ्राय बिशपफोराथ' आं खिन्थाखाबाय 23 जन गासै नर्थ इस्टनि बिशपफोर आर्च बिशपफोर आरो उधर मिला है मैं नहीं जानता अब्ला लोगोफोर नैबे गोदान कैथेड्रेल गिर्जानि लांगोनायाव गासै बिशपफोर दौरिफोर आलासिफोर सिगाङाव थांबाय दा जासिगोन बेखेवनाय हाबाफारि फिथा हास'नाय आरो बोर होनाय एबा ब्लेसिंस We all clap loudly. Praise the Lord. And now invite on the stage to sanction of the prizes to hand over the key of the cathedral church. To clap, all clap now, opening the keys, opening the cathedral door keys by our अब्ला लोगोफोर नैबे बङाइगाव डायसिसनि कैथेड्रेल चार्च एबा गिर्जाया दिनै बेखेवजानाय जाबाय दा गासै बिशप्सफोर आरो दौरिफोरा सिङाव हाबबोबाय बेनि उनाव आरो फोथायारिफोर एबा बाहागो लाग्राफोराबो हाबबोसिगोन गिर्जा सिङावहाय फांखाया फिदिंबाय लोगोफोर नै दाख्लै नुनाय फांखा गिदिरा बन होबाय नै माबायदि गिदिङो जानो बबेया नांखो प्रग्रामाव बरायबाय सारखौहाय बङाइगाव केथलिक डायसिसनि जानानै जोंनि अननाय आरो गोजोननायखौ गांसे आर'नाइजों बावनाय जाबाय सार
Memang pro hisabai. Iya. 원로선 당대가 저기 시랑이에 대쟁이가 जों बहाय हाबदों जानायाव हाबनि नायलांनि आदा अफ्रिल सवित गामसा दिनैहाय थारमाने बेयावथ' कम्पाउन्डआव गिर्जा केथेड्रेल गिर्जानि कम्पाउन्डआवहाय जायगा गैया नालाय बिराद गोबां मानसिनि जानाय बेनिखाय जाग्राखौ ओरैहाय जाग्राखौहाय ओरै सेमिनारि हा नायो नोंसोर ए दे ओरैहाय माने संनाय खावनाय जानाय ओइ जों थांसै सर्टकाट दा ओरै सर्टकाट जाबाय नायहैनि ओइ लाबोसाय नायनि माबायदि ओंख्रिया मा अमा नामा अमा बानलुआ थाइनै आखाइ दङ जाबाय जेरैबायदि गिदिर ओरै आखाइ सुग्रा दे नै बेखौ मारिखायो माथो मयनि बनगाव ए बाक्सा बनगाव मोनसेल' दे जाजेनबाय नै दुलारायनो दाथ' मानसिफ्रा बारा जाथ'वाखै दाहाय बुंजोबसिगोन बे जायगाया जादो दे जादो नै जादो दे ओरै ओंखारलांग्रासो नै बा खैला मैला फारिस दा खुदग्राफ्रा नै लक्ष्मीपुर गामि दा औ नै बिसिनि मेनेजमेन्ट खयस'जन मावग्राफ्रालाय 350 जनसो औ सिदि 350 बारगोन संग्राफोरजों खुदग्राफोरजों खैला मैला फारिसनि गासैनिबो बेदरा खयमन मोनलाय बेदरा माबा 15 कुइन्टेल 15 कुइन्टेल बा अमाया बा गुबुन नाया ना दं बेसेबां नायाबा नाया 3 कुइन्टेलनि गोजौ 3 कुइन्टेल गोजौ दुलाराय संनाया नै गासैबो गेस सिलिन्डारजों बा गेसबो मोनामोलै ओरै नै नायदो आयु देक्सियानो बेसेबा गिदिर नै महय मोननो रायदि देक्सिखौलाय थोद बाहारान्दां देक्सि राजायावसो नै बेदराखौ देक्सि राजायावसो दोनदों बा देक्सि राजा गिदिर हाबाफारिनि दा गिदिर माने मेगा इभेन्ट नै ओरैहाय ओंखामा बा ट्राक संनांखाबाय नै लाब्राफ्रा दा ट्राक ट्रेक्टर संनाया बे लाब्राबाव संदों बा नंगौ आच्छा रेस मोनाखै दा सेसलै लाब्रा गोजा नैबे बाब बेबो लाब्राबाव संदों बा जोबायदि नोंजों हालै गुमै 45 कुइन्टेल माइरङा बाब्रे बाब टेनसना मोनसे दासो रेजेंबाय नै फिसाफोरखौ जाहोनो मोनबाय उखैजोब्बाय मोनदां बेसेफोरनि मोसाग्राफ्रा दा हले टेनसना मोनसे फ्रि जाबाय दे फैदो दे जानायसै हुइलालाय स्टेजआखौ सिफायलांनांगौ जोङो दिनै बेलाय बानलुबो बावसो ओरैनो लागाबा बोरैनि बालागारि आमगुरि बालागारि लागोनो मोनफ्रोमबो मण्डलिनिफ्राय लाबोखादों डेन्जार साइज बावसो बा बेसेबा गोलावखा नै अमा बेदर नैबो जाबाय पक अमा खावरि लिखादों नैबो अमा जाग्राफोरनि ओरैहाय जोंबो जानायसै आयु आरो खिन्थु जोंबो जाफैबाय आरो दा उफाय गैला मोनफैबाय सार आदा अनसुला जानायसै नै जानायखौ नायदो नै दुलाराय फिला बुंजोब्बाय एबाराव ओरै खालिबावसो नै नाजावग्राफ्रानो नै माने प्रग्रामाबो एसे दंबावो नालाय बा बुंजोब्बाय जों जाखांबाय दानो आदामोन जाबाय नै माबायदि माबायदि जानाया आदा
गोथाव जाखादोंब्रा ओंखाम ओंख्रि आइयाव अमा बिदराबो जि गोथाव गुरै आरामनो ओमफ्राय लाब्रा औ बिदि ज' जानायावहाय रायजोफोरजों जानायाव साबसिन मोनसे आङो आखाइ थाखाइ सुखायाखैरा दिनै मानि इसोरनि गोथार न'खौ बेखेवनाय नालाय औ बोर मोनो सिन्था गिनाङा मानि इसोरनि बोर दंखायो नालाय औ खिन्थु गिर्जायानो गवाखैमोनलै बेनोथ' होमबाबो जोङो जानो फैग्रोबाय औ मा होनबा गिर्जा गनानै गिर्जा गनानै जायोबाथ' बिराद खस्थ' जागोन रानग्राफ्राबो हास्लाबा बेनिखायनो इसोराबो बुजिगौ ओंखायनो जाफैग्रोनाय जाबाय आरो नङाबा कन्ट्रल खालामनो हाया जायो राइट जाफैग्रोबाय नायदो नै औ क्राउड बेसेबां जागासिनो बयबो नै बेलाय ओमफ्राय नै आंना बुरियाबो औ जाफादोरा जाया होनदोंमोन रा औ माने गोथाव नुनानै नै जाबाय लाजिबाय मोखां एसे नायखोना होदोरा बाजै लाजिबाय बियो लाजिबाय जाया होनलायलायदोंमोन बियो जाबाय दे जादो बाजै जादो ओ बाजै गोथांखौ नाङा मोजां दे नै बेबो स्टेन्ड बाइया हाबानि स्टेन्ड बाइया गोसोआव गैया नामा सोरबा नै हौवा गोदान औ सेकेन्ड हौवा गोदानमोन बियो आदा आलफ्रेडनि सेकेन्ड हौवा गोदान नामा थिगानो नोंसिनि मा केटारिं ग्रुपखा नामा केटारिं ग्रुपआ जोङो माने मण्डलि हिसाबै जों मोनानो फैदों आरो ए बालागारि मण्डलि आमगुरि बालागारि खैला मेला पारिस बा फिथौना जाबाय आंनि लागै जाबाय बायसे फुदुंमोन अनसुलियानो हायखादोंमोन नै बिदना ने जायफ्रा नोंनिजों फैसनबाय गोबां मोनजालांबाय औ बेलाय नै मादैमोनाबो नै बेलाय अब्ला आं दासो पेन्डेलाव फैबाय लोगोफोर नै दाख्लै आं नोंथांमोननो दिन्थिनाय रेडि जाथ'वाखैमोन दा बे पेन्डेला नै बेबायदि महर जाबाय ओमफ्राय दा गिर्जा गथ'वाखै ओमफ्राय दा लास्ट गहाङाव नैबे गिर्जाखौहाय नैबे पेन्डेलाव जिरायनानै बाहागो लादों स्क्रिनाव नायनानै मा होनोब्ला गिर्जा न' सिङावथ' जायगा थोआ नालाय दा नायदिनि जोंनि टीमनि बागुरुम्बा मोसानाय लोगोफोरनि मा होनला लाइटिंसा एखेबारे मोजां जाथाराखै होमब्लाबो बेखौनो दिन्थिसाबनांगौ जाहैबाय आङो लोगोफोर नायदो नै एखेबारे सिनायहरना जेबो नै ना लाइटिं माने उल्था रिफ्लेक्सन जाजोबो आरो माथो होनबावनो लोगोफोर स' लोगोफोर बे जाहैबाय हामबाय होनाय एबा मान बावनाय प्रग्राम जायखौ बुंदों फेलिसिटेसन दा बेवहाय आलासिफोर बिशपफोरखौ नोंथांमोना खेबसे नायबावदोनै सिगांनि सारियाव जिरायनाय गासैबो बिशपफोर दङ ओमफ्राय माखासे दौरिफोरबो दङ नोंथांमोना नायनो हागोन Right Reverend Lumen Monterio, Bishop of Agartala, and to do Right Reverend Paul Metikat, Bishop of Dipu. To do this honor, I would like to invite, spokesperson of DPC, Philemon Tudu. अब्ला लोगोफोर बे गिर्जायाथ' बेखेवजानाय जाबाय बङाइगाव डायसिसनि केथेड्रेल चार्च डिस्ट्रिक्ट हिसाबै चिरां डिस्ट्रिक्टआनो गोग्लैयो आं सिगां दिन्थिनाया जायखिया आंबो बेस्थ'खाय प्रग्रामखौ बांद्राय मोजाङै दिन्थिनो हायाखिसै दा नायबावदो गिर्जा न'खौ दासिमबो बिराद बिहिर दा जोबनायनि प्रग्राम फेलिसिटेसन प्रग्राम जागासिनो दङ नै ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जासिगोन माबायदि मोन्दों कमेन्ट खालामदो शेयार खालामदो गोसो गुदुंफ्रा ना माथो अनसुला आदा अनसुला बाय बायसै दे
बे इसिनिनो गिर्जा नोंसोर एबार बेयावनो हाबसिगोन गिर्जाया वा गिर्जा गोदानाव हाबनो मोनगोन माला रबिबार सफैबावगोन बेखौ नेगासिनो वा दिनै माने ओरै ओरै हाबबायना ओरै ओरै थांबाय खसा मिसा फादारफोरजों थाफालायथिबाय दा जेब्लाबो नंगौ ओंखायनो हाबनाय जायासै नेक्स्ट सानडेआ माला फैगोन बेखौ होमब्ला मोजाङै हाबसिगोन नेक्स्ट सानडेआव फैगौ सानडेआवहाय वा नै नायदो बिराद मानसि दाबो नै बैयोमोन नै गोजामा बेनिफ्राय बेबायदियाव आपग्रेड जाबाय नै वाव